जितु जोंनि बारांगाबारि जोंनि गामियाव थरलक 100आव माने 80% खृष्टान दं। इदिनो जों आगोलनिफ्रायनो सलायबोबाय दं। खिन्थु आं माबा मोनसे गोसोखांनानै आंनि पर्ब जितु पर्बफोरनि जितु धर्म बाथौ এই बाथौखौ आङो ग्रहण खालामबाय आरो माने ग्रहण खालामनायनि लोगोसेयाव माबा मोनसे भुल फुजानि गेजेरजों बिदिनो जोंनि खृष्टान सोद्रोमाफोरजों एबा हिन्दु सोद्रोमाफोरजों बहुद दाङाबाजि जादों होननानै बहुद ससियेल मिडियायाव फोसावनाय जादों आरो खिन्थु जितु दाङाबाजि जानायाथ' बेबायदि जायाखै मेन खोथाया जाहैबाय मा बिथांमोना खृष्टान पार्टिआ माथ्र आंनाव थांनो मोनामोन इदिमोन आरो बाथ्राया खिन्थु दा दाङाबाजियाथ' जितु मिडियायाव आं बहुद नायबाय बहुद नुना मोनबाय खिन्थु जितु सिस्टेमाव जितु बिसोरो बाथ्राफोरखौ बानायनानै बुंदों बहुद बाथ्राया बानायजानाय जादों खिन्थु आंथ' होनाखै माने आरो मोननैसो खोथाफोरा बिराद रं जादों माने ओरैबायदि रं आदसा खृष्टान धर्मनि बिखै माने जितु बिजनेस होननाय बाथ्राया जाहैबाय बे जाहैबाय माने जितु दान जितु दाननि सिस्टेमाव थाङो इयो माने इयाव माने होन्दोंमोन मोनसे समाव माने जा बाइबेलाव लिरनाय दं आंबोथ' 22 बोसोर ग्रहण खालामदों ना खृष्टानखौ माने इयाव जोंहा खृष्टान धर्मआव माने बिजाबाव जा लिरनाय दंखायो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ होन्दोंमोन जेरुसालेमाव माने आंखौ फाननानै नोंसोरो दा बिजनेस माव होनना बुंदोंमोन आरो बेखायनो बै बाथ्राखौसो आं बुंदों आरो खिन्थु बुस्थुआ जाहैबाय मा जितु दान थाइसे थाइनै जितु होनायानो इफोरबायदि आरो बिजनेसाव थाङो आरो खिन्थु जोंनि बाथौ धर्मआवबो इफोरबायदिया दंखायो खिन्थु आंनिया बुंनाया मा माने बै जितु खृष्टान जितु माहारिया माने बेबायदि जुदि जों गासिबो एकता जानानै जुदि जोंनि बाथौ समाजारिफ्रा जुदि इदिनो जुदि जोंबो जुदि थाइसे थाइनै जुदि बाथौ जुथुमायाव जुदि फैसाखौ होयोब्ला जोंबोथ' बाथौखौ गेदेर गेदेर लुनो हागोन थिग एनेकुवा बाथ्रा आरो बेबायदिनो जाबोबायबो दं आरो जालांबायबो थागोन आरो जों बिदि खृष्टान हिन्दु बेबायदि जों बर' कालसारा बेबायदि जुदि थाबाय थायोब्ला जोंथ' आरो डेभेलपआ जानाय नङा आरो बिदिनो जोङो बिदिनो मिलाय गुजि जों सलायनांगोन आरो जों बुजा बुजिनि गेजेराव माबा मोनसे बिथिक्रमाव बहुद बिदिनो बेले बेजे थांबाय आरो जितु जोंनि आंनि जितु इसोरो जितु मिटिं जानानै आंखौ लेंहरदोंमोन आं माबा मोनसे बिथिक्रमाव आं फैयाखैमोन आरो इसोरो आंखौ लायनो थांदोंमोन दखानालागै बै दखानालागै जितु लायनो थांनाया इसोरो माने इयाव ओरैबायदि बाथ्राखौ बानायनाय जादों माने मिडियाया किसुमान बाथ्राखौ बानायदों आरो सासे सानै मानसिफोरा जियानो जा आं बेफोरखौ बुंलायला बिनि जितु मानसिफोरा थांनानै मा होनदों जितु जोंनि आंनि जितु इसोरो जितु मिटिं जानानै आंखौ लेंहरदोंमोन आं माबा मोनसे बिथिक्रमाव आं फैयाखैमोन आरो इसोरो आंखौ लायनो थांदोंमोन दखानालागै बै दखानालागै जितु लायनो थांनाया इसोरो माने इयाव ओरैबायदि बाथ्राखौ बानायनाय जादों माने मिडियाया किसुमान बाथ्राखौ बानायदों आरो सासे सानै मानसिफोरा जियानो जा आं बेफोरखौ बुंलायला बिनि जितु मानसिफोरा थांनानै मा होनदों इनि दखानखौ बुख्रुबनाय बा माबा मोनसे खालामनो थांनाय एटेक खालामनो थांनाय बेखौ बुंदों आरो खिन्थु इसोरो बेबायदि खालामनो थाङाखै इसोर माथ्र आंखौ लिंनो थांदोंमोन आरो बेयाव माने आं गैयामोन आरो बेनिफ्राय बिखौ माने जोंनि खाथि खालानि जितु दखाननि लोगो मानसिफोरा दखानखौ नोंनिखौ बुख्रुबनो फैदोंमोन बेबायदि नानानथा बाथ्रा ओंखारदों आरो बेखायनो आं बेफोरखौ आङो फल्स इयो नंखाय बाथ्रा इयो इफोरबायदि थांबालथ' बहुद गेदेर बाथ्रामोन इयो खिन्थु बेबायदि नङा आरो दिनैसिमबो जों बेबायदि मिला मिसा जानानै जों हिन्दु खृष्टान जानानै दिनै जेनेरेल मिटिं जों जानो हानाय नङामोन एबा जनोनो हानाय नङामोन आरो दा आङो सानदों माने जोंनि जेनेरेल हिसाबै बुरजा बुरजा मानो जायाखै होननानैसो आं सानबाय दंमोन दिनै जाबाय मोजां जादों साबायखर बावनाय थाबाय आरो जितु जोंनिफ्राय जितु आंथ' जितु मिडिया बायदिसिनाफोरखौ आंथ' बेबायदि लेंहराखै फार्स्टआवथ' आं लेंहरदोंमोन आंनि न'आव बेनि उनावथ' आं लेंहराखै बिदिनो माने मानसिफोरा नायनानै माने बायदिसिनानि बाथौ बुथुम बा बायदिसिना ओरैनो जोंनि बर' हारिनि एबसु बा माबा मोनसे बिदि गेदेर गोलाव बायदिसिना लिड माइन्ड गोनां मेचुरिटि मानसिफोरा फैनानै आंनाव खबर लानाय जायो खबर लानायाव आं राइट होदों माने ओरैबायदि राइट होखादों आङो बिसोरबो मिसा बुंनो हाया दाङाबाजिया एख' जायाखै माथ्र जानाया जाहैबाय मा बिसोर आंनाव फैया बेखिनियाल' आरो ओमफ्राय आंबो माने बेबायदि एसे एक्सनखौ माने आंबो एसे बिदिनो मिडियानथरै आं होनाय जादोंमोन खिन्थु माबा मोनसे भुल बुजा बुजि गेजेराव थांबायो ओमफ्राय जितु RSSनि मानसिफोरा फैनानैबो आंखौ बुंदोंमोन आरो बिदिनो आंखौ वेलकाम खालामदों गुवाहाटि लांदों जेनेकुवा बिदिनो RSS मानसिफ्राबो होनदोंमोन आरो होनबावदोंमोन आंखौ नोंसोरो बिदि जुदि खृष्टान नों हिन्दु समाजावनो हिन्दुखौनो जुदि इसोरो जुदि बाहेरनि बिदिगनि धर्म लानानै जुदि खृष्टानफोरा जुदि नोंखौ जुदि इफायदि खालामदोबा बैखद खालामदोबा
आरो बे बैखद खालामनायखौ नोंथाङा माबोरै माना नायना थाखो नों केस होना हो होननाय लोगो लोगोनो आं मा सानबाय केसखौ आंथ' होआ माने बेखौथ' सासे सानै मानसिया खालामाखैना अल रायजोआसो माने खृष्टान माहारियासो खालामदों बेखौ केस होलायबा बया जागोन आरो बेखौ केस होबाथाय जोंहा इयाव मोनसे जाथि गथानि मोनसे माबा राय थानाय नङा माने जों जेरै हागौ माने जोंनो खृष्टान हिन्दु मिलायनानै जों बर' माहारिया बोरै रायलायनानै बोरै सल्भ खालामनो हागोन आं बेखौसो नायबाय दंमोन खृष्टानफोरा थानायाव केस होनायाथ' होआखै नङाबाथ' खृष्टानफोरा केस होबाथ' आंखौ माब्लाबानो हमना लांखांसिगौ आरो आंबो जुदि केस होदोबाथ' इसोरखौ हमना लांखासिगौ मानोथ' एफा गोबाव दं होननानै आं माने आं बेबायदि खामानिखौ आं मावनो लुगैयाखै जों केसनि बिखय आं थांनो लुगैयाखै माने जोंहा बर' थासारि हिसाबै आंनि जिथु खानदान बहुद बिदिनो बिदा फंबाय बा आंनि हिन्जावनि जाथि गुस्थि अनेक दं बेखायनो आङो बेबायदिखौ आं लुगैयाखै माने जों जेनेरेल हिसाबै जों सावरायलायनानै जा खृष्टानानो जा सोरबा बाथौ गुथुनि मानसियानो जा जों मंगलियान मानसि हिसाबै जोङो गासिबो बर'फोरखौ जों हारासथि होनो लुगैयाखै जोंनि इयाव जानाय लोगो लोगोनो जों अनेकाव जानायखौ नुदों खिन्थु इफायदिखौ जों लुगैयाखै आरो जों माने मोजां सायाव मोजांखौ जानो लुगैदों बेखायनो दिनै जोङो बुजा बुजिनि गेजेरजों जों आगोलनो सानबाय दंमोन खिन्थु जोंनि माबा मोनसे बुजा बुजि गेजेरजों माबा मोनसे भुल थरान धरायाव बेबायदि बुजा बुजिया जायाखैमोन दिनै जाबाय बरिया जादों आंबो वेलकाम खालामदों आं सेलेब्रेट होदो आङो आं निजेखौनो माने आं निजेखौनो मा होनदों बेखौ निजेखौनो माने माबा होननानै सानना लादो आरो माने ओरैनो लुंसुनिया होननानै सानोना मोनसे बाथ्रा दंना बर'सोनि इफायदि आं सानना लादों आरो निजेखौनो बेखायनो इफायदि जाया हलासोनो जों दा मोजाङै मोजां जों इदि फैबाय बा गासिबो मिलायनो हाबाय दिनैनि बाथ्रायाव जों मोजां बिदिनो जों थांलाय फैलाय खालामनांगोन आरो थांलाय फैलाय खालामाबा खृष्टानफोरा इफायदि बर' माने थासारिफोरखौ बाथौ माहारिफोरखो रावबोथ' इफायदि दासिमबो आं नुवाखैनो आरो माने जों लाइफआव नुफेराखैनो माने नांलाय खमलाया समनि खेथ्रआवथ' नोंजों आंजोंबो जायो हिन्दुजाबो जायो सोरबा बाथौनि मानसियाबो जायो इदिसो जायो खिन्थु इफायदियावथ' रावबो बुंनो हाया इखो जोंनि गामिनियाबो बुंनो हाया आरो सोरबा बेलेग खालामाखै आरो माने खृष्टानफोराथ' खालामा आरो खालामाबो आरो खालामखायाबो बिसोरो आंनो मोनबोदों ना खालामा बिसोरो आरो जिथु बाथ्रा जिथु मिडियायाव जिथु होनायफ्रा इ फल्स बाथ्रा इयो माने इखिनि बाथ्राखौ लानानै जों नारा नाथा जानाया मोजां जायाखै इयो जोंनि बर'फ्रा जोंनि बर' गेदेर गोलावफ्रा बिजिरनानै नायबानो जाबाय आरो आंनि बुंनायाथ' दहायनो आं बुंलांखाबाय बायदिसिना मानसिफोरासो आंखौ केस होनो होदोंमोन आंथ' होआखैना थिगैनोखौ आरो जोंनियानो माने आं वेलकाम खालामदों माने जोंनि जिथु गासिबो खृष्टानजों जोंनि हिन्दु बाथौ गुथुमजों जों मिलामिसि जानानै दिनै बरियासो जों रायलायखानलाय बरियासो जों दिनै मिलामिसि जाबाय आरो माने इसे एनै बेला बेजे जानानै थानायफ्रा आरो बेखायनो आङो बुहुद हामनाय मोन्दों आरो एबा साबायखर थादों आरो बेबायदि बाथ्रा आरो आंनि बाथ्राया आंनि बुंनाया इफायदिनो आरो आं गासिबो बर' माहारिखौ आङो हामबाय थायो आरो इफायदिनो जोंनि बुंनाय बायदिनो खामानिखौ जाहाथे मावो मानसिनि हयथ' बर'नि मानसिफोराथ' होन्दोंमोनानो केस होनानै केस होनाय लोगो लोगोनो सिडिल बिडिल जागोन बिसोर होननानै खिन्थु आं होन्दों मा आं केस मानो होनांगौ जाखो गासिबो निजेनि मानसि मानो केस होआ आयेनाव जिखुथ' सिस्टेमाव थांगोन इफायदिनो जागोन जिहेथु जोंनिनो मानसि जोंनि बर' हारि जों हमथानानै लाखिनांगोन बेखायनो आंथ' केस होआखै ओमफ्राय जिथु बायदिसिना बाथौ गुथुनि मानसिफोरा अनेक होननाय बाथ्राया मिसा आरो माने जिथु इसोरनि जिथु खृष्टानफोरा जिथु आंनि न'आव हाबनो मोना इ सिस्टेमखौ आरो बेखौ अबाव राय दं होननानै बेखौ केस होनो होदोंमोन आरो बिसोरो ओमफ्राय बेखौथ' आं खालामाखै आंथ' ओरैनो बेबायदिथ' मिडियायावबोथ' आंथ' होखायाखै होनाया आं मोनसे समाव आंथ' बुंखालांदों ना एसे आगोलावनो दा आङो बेबायदि नंखाय बाखाय बाथ्राखौथ' फोसावनायाथ' बया खोथा आरो राइटबो नंखाया जोंनि बर'नि मोनसे माबा नङा इयो संबिधान नङा आरो जोंहा बर' संबिधानाव बेबायदि गैखाया बेखायनो जोङो बेबायदि जों फोसावलाबाय थानाया इयो दाङाबाजि खोथा आरो बेबायदि जाबाय थाया आरो जाया आरो जिथु आंथ' आगोलावनो बुंलांखादों जा वेलकाम जाबाय मोजां जाबाय जों खृष्टानानो जा सोरबा हिन्दुआनो जा बाथौ गुथुमानो जा जोङो बिदिनो जों बारांगाबारि जिथु जा बारांगाबारि गामि बासबारि भिसिडिसि आन्दाराव जिथु जोङो बाखिन्दा हिसाबै जों बिदिनो मिलिगिसि जों सालायनानै थागोन आरो आं बाथौ फैबाबो आङो खृष्टानजों मिलायनांगोन आरो खृष्टानफोराबो बाथौजों मिलायनांगोन आरो बेखिनियानो आरो बेनि सायाव आरो मा बुंबावगोन आदसा जों आंनि जिथु बेक्तिगत खोथाया जाहैबाय मा जिथु जोंनि जिथु आंदि मिडिया बायदिसिनायाव ससियेल मिडिया बायदिसिनायावदि आंनि बिखयदि जादोंमोन बेबायदि दाङाबाजिया आं आरो माब्लाबाबो बेफोर खामानिखौ मावा आरो मावलाबो
आरो मावखानायबो नङा आरो जोंनि बर' हारिफ्राबो बेखौ नंखाय दासान आरो जोङो बिदिनो जों सोलिलांनांगोन आं दा बर' रायजोफोरखौ आं बर' हिसाबै बर' फिसा हिसाबै आं गासिबो बर' रायजोफोरखौ आं खावलायो जितु मिडियायाव जितु जाना थांबाय माबा मोनसे खेत्रआव बे मिडियानि गेजेरजों जितु थांनाय बा सोरबा माबा माबि बाथ्रा बुंनाय हिस्ट्रिनिफ्राय दाननांगौ दाननाङा बेफोर बाथ्राखौ जितु बाथ्रा ओंखारलायनायाव बेफोरबायदि दाङाबाजियाव जितु आंनि जितु बाथ्रायाव बुहुद मानसिफोरा बुहुद गें जादों बेखायनो आं जाहाथे बे बुस्थुआ जाहाथे जाया आरो आङो गासिबो बर' माहारिनाव आं गाबनाय थाबाय गासिबो आं बर' माहारिफोरखौ आं खुलुमो ख्रिस्टानानो जा सोरबा हिन्दुआनो जा जोंनि बर' मंगलियाम हिसाबैनो जा बेखौ आं गासिबो मोजां गोसोजों एबा गाहाम गोसोजों खुलुमनाय थाबाय बेखिनिखौ आं बुंनानै नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360